खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि एसपि ब्लग इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। बे समाव आं क'क्राझार SAG सेन्टार काथालगुरिआव थाबायना थांगासिनो। गोबां मानसिनि होंगो दोंगो, जेराव दिनै फार्स्ट ISPL 2022 नि क्लोजिं सेरेमनिया जागोन। बे क्लोजिं सेरेमनिनि फाइनाल मेचआव बाहागो लागोन जोंनि BTR हानजा आरो लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'राम हानजाया। बेजों लोगोसे गोबां हाबाफारि नुनो मोनबावगोन, जेरै 500नि बारा मोसाखावरि बिथांमोननि बागुरुम्बा मोसानाय, 100निबो बारा खाम दामग्राफोरनि खाम दामनाय, गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय बायदि बायदि। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैबावगोन अल इन्डिया फुटबल फेडारेशननि मानगोनां आफादगिरि कल्याण सुपे आरो गोबां मानगोनां सुबुंफोर। बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो दिनैनि बे क्लोजिं सेरेमनिनि मोननैसो नुथाय। दिन्थिगोन जों गावनि राफोद हारोंथि।
निजोर